दाथ' नुनाय मानियाव बहुत समायना वान्डारफुलखौनो होनांगोन बहुत बाख्नायथाव जेरावखि थाङा मानो मोजां रेसपन्स मोन्दों बयबो गोसो खुसियै बरायदों गोसो अनतर सिङाव रंजानायखौ आङो हमदांनो हादों मास्ट माने जोबोद माने बुंनो भाखाखौनो मोनाखै आरोखि आं सानाखैमोन जे बेदि जगदान मोनगोन होननानै माने सारप्राइज होननानै साननानै लानांगोन आरो बेसेबांसो जौखोन्दो मोननानै आंथ' 2,05,000 नि गेजेराव आङो 80,000खौनो आं आसा खालामदों बेहायथ' दानि जिथु सरकार सालायनाय बिसोरथ' गोबां दुर्निति खालामनानै थांबाय आरो दानि नै दा रिसेन्टलि सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट जिहेतु बिसोरखौथ' आरो मा बुंबावनो टाइमानो बिसोरो बोसोरसे जायैनि सिगांनो गावसिनि गासिबो केरेक्टारखौ देखायखाजोब्बाय अलरेडि जेरैहाय धरक किसुमान स्किमनि बेलायाव बुहुत पेन्डिं खामानि जानानै थांनाय बेसेबांबा गोबावनि बिल गोजामफोर दङ हमनानै लाबाय एज ए पार्सेन्ट होनानै जिहेतु खामानि लायो मानसिया अलरेडि होनानै लाखायो आरो मावबोखांनानै बिलनि खारनाय बेलायावबो अनेक बिभिन्न 10%निफ्राय 15, 20%, 30%सिम आं खोनागासिनो दं दा खोमायाव हाबफैगासिनो दं गोबां मानसिया दा दुखु मोनदों आरोखि बेनि गेजेरजोंबाबो बिलखौ बख'नो हायाखै गोबां कन्ट्रेक्टर बा स्किम मावग्रा मानसिफ्रा न'खराव सोलिनो प्रेक्टिकेलि बुहुत खस्थ'आव भुगिनानै दङ किसुमान माने फिसा फिसौनि जिहेतु सोलिनांगौ न'खर सालायनांगौ संसार सालायनांगौ बुहुत क्रिटिकेलखौ आं नुनो मोन्दों आरोखि किसुमानथ' सय सम्पति गावनि हा पर्यन्त फाननांनायसिम अबस्थायाव आं नुनो मोन्दों आरोखि आङो सम्पुर्ण समस्थिखौ आं गिदिंजोबनो हायाखै बे बुहुत दुखु गोनां जानो आंना दासिमबो हांख्रायहरनाय दं बायद' फै जों नायनो फेस टु फेस रायलायनो लुगैदों जों नोंखौ अनुरद खालामो होननानै अनेक मेसेज सफैदों आं दिनाव हायाब्लाबो आङो 10-12था आं केम्पिंखौ खालामगासिनो दं आङो किसुमान जायगायाव नुजाहैनो हायाखै जाहाथे रायजो राजाफ्रा दुखु दा मोनथों जे दुखु मोननानै बायद'आ फैयाखसै होननानै गोसोआव आघात मोननानै दाथाथों गोसो अनथरजों जुदि मोजां मोननाय दङबा निस्सय आंनि आनारस सावगारियाव आङो भट होगोन होननानै आङो आसा खालामदों आरोखि आङो खामानिखौ मावनायनि थांखि लानायखौथ' दाथ' जेबो बुंनो हाया जिहेतु आं पावाराव फैयोबासो आं मावनो हागोन अब्लाबो आं एसे बुंसै आङो बांसिन आङो महिला जिहेतु आं आगोल बारावबो होनदों जिहेतु वेलफेयार डिपार्टमेन्ट जिहेतु वेलफेयारजों गासिबो समाजनि माखासे बुस्थुफ्रा इनक्लुडिं थायो आरोखि आं बिनि सायाव नोजोर होदों अल्टारनेटिभ बेखौथ' जिहेतु जाय सरकार दायो बेजों आं थांनांगोन आंथ' बांसिन नै दानि रिसेन्टलि सरकार सोलिदोंना आं बेजोंसो जुजिगासिनो दंना बाखि आं मानो खारन आं बिसिनि कारापसनखौ आं सुखुवासै आं मोजां मोनासै प्रेक्टिकेलि आं बेखौ अपेनलि बुंखायो आरोखि माने बे सापर्ट जोंनि बे जिथु बायद' बेखौ सापर्ट होनायनि खारना जाहैबाय आङो चन्दन ब्रह्मजोंबो 5 बोसोर बिथांखौ सापर्ट खालामनानै BPF जानानै जोङो बिथांनो भट होदोंमोन भट होनानै बिथांनि जानानै आङो 2016आव निसिमा हिसाबै आं 37 इलेक्सन केम्पेइन खालामनो होदोंमोन बेनिफ्राय बिथाङा देरहाबाय देरहाखांनायनि उनाव आरोबाव जोङो लकसभायाव जुजिबावदोंमोन बे समाव बर' अना बर' जितु नबसरनिया बिथां आरो BPFनिफ्राय जे प्रमिला आदानि बायद' बिथाङा कन्टेस्ट खालामदोंमोन दा बेयाव जितु दायो नबसरनिया बिथांजों जेननांदों जितु जोंनि बिथां चन्दन ब्रह्म बिथांबो दारायदोंमोन बिनिफ्राय प्रमिला बायद' दा प्रमिला बायद' जेननायनि उनाव जोङो नुबोबाय जे BPFनि एक्टिभिटिसआव माने BPFआ जितु 18 बोसोर सासन खालाव बहुत धरने माने बिखंगति जाबोबाय बिदिनो माने अपसासन जाबोबाय दुर्नीति कारापसन बहुत धरने माने नुबोबाय दा बे हिसाबैनो जोङो दिनै आङो थांनाय BTC इलेक्सननि उननिफ्राय आङो BPFखौ खननांगौबाबो जेम्स सारखौ बुंनानै आङो दायो BPF पार्मानेन्टलि BPF नंला होननानै आङो जेम्सखौ बुंनानै डाइरेक्टलि आं BPFनि ओंखारबोनानै जोङो मोनसे पार्टि दानाय जादों दा जोङो थांनाय जानुवारि 25 थारिखआव बड'लेण्ड पिपल्स डेम'क्रेटिक पार्टि जों बेखौ खननांगौबाबो दानाय जादों दाखांनायनि उनाव माखासे खामानि प्रिपेयार खालामनो हायैयाव जोङो BPDPनिफ्राय केन्डिडेटखौ होथ'नाय जायाखिसै बेनिफ्राय जोङो सोरखौबा सापर्ट होनोसै होननानै जोङो बिदिनो आवगायदों आरो जोंनि बे CWC कमिटिया
बिसोरखौबो सापर्ट होनायखौ लाथ'नोसै जिहेतु समाबो गैला जोङो केन्डिडेटखौ होथ'ला होननानै बिदि डिसकासन खालामनाय सावरायनायनि गेजेरजों जोङो दा इन्डिपेन्डेन्टखौ सापर्ट होनाय बिदिखौनो माने डिसिसन लानाय जाबाय दा मिडियाम बा मथथे आङो जितु दा केम्पेइन खालामदों दा केम्पेइन खालामनायाव बहुद रायजो राजाफ्रा जुदियाव मोनसे मोननै जायगाफ्राव बिथाङा सहैयाखैबाबो जिखिनियाव केम्पेइन खालामदों मिटिं लादों बे जायगाफ्राव बिराद रायजो राजा बिराद मोजाङैनो बिथांखौ आदर्श खालामदों आरो बिथांखौ बिराद एक्सेप्टेबोल रिसिभ खालामदों हिसाबै आङो 70-80 प्लास निस्सय देरहानायखौ आङो लादों आरो 70,000 80,000 बिनि गेजेराव निस्सय देरहागोन आरो आदिबासि भाइफ्राबो निस्सय बायद'नोनो स्मृति बायद'नोनो भटखौ होसिगोन बेखौ आं स्पस्ट' दासिमाव आंनिसिम माबाया फैदों रिपर्टआ माइन'रिटि भटखौ बिथाङा 90% मोनसिगोन बे स्पस्ट' 10%आल' ओरै जासिगोन नैबेखौ आङो दायो आं क्लियार माने पिक्सारखौ नुनाय जादों